Sini hanu tui sung tung jaka Bubagara se hanu tui manai gini tikang bai yong maman sina Bubagara se hanu tui manai gini tikang bai yong maman sina Hani besano muthang na bag जिस दिन हमने एक संग एक आवाज में अपने दोफा अपने सिंपरासा समाज के लिए बात किया उस दिन ये दोफा ये समाज आगे बढ़ेगा ये हाँ में अपना ही शासन होगा चीनी हाँ चीनी शासन जो बोलाइखा अच्छे दिन बोलाइखा सोनो जो बोलाइखा अच्छे दिन बोलाइखा सिंसतले जाखा सिंपजा गीतंखा सिंसतले जाखा सिंपजा गीतंखा आगे बढ़ेगा खर्चा बढ़ेगा खर्चा अंगी हानि तम हानि बिरमानायाव हातानि बरनो बिजौनानायखा हानि तम हानि बिरमानायाव हातानि बरनो बिजौनानायखा Bishabonaika, Bishiganoka, Bishabonaika, Bishiganoka, Ale soy mania, Ale soy mania. Qué bonito la doña, qué bonito qué bonito la doña, qué bonito Hani Bashano, Kalabade, Hani Bashano, Kalabade. Bubagrani tui phangba ADCO direct phan ungna okay kok borogno elembago Bubagra long live, long live, long live. Bubagra long live, long live, long live. Bubagra long live, long live, long live. Long live, long live. Bubagra long live, long live, long live. Bubagra long live, long live, long live. Long live, long live, long live. Bubagra ke Bubagra ayo lotung Bubagra ayo lotung Bubagra ayo lotung पहिला हामबाय सावो नरक प्रेस मिडिया रकनो
जों दिनै त्रिपुरा हास्ते गोनाङै दिनैनि सालाव दिनै थांनाय बिसि दिनै 2021 फेब्रुवारि 5 तारिखआव पहिला दिनै बुवाग्रानि चाइटकमानि बिसिंथि दिनै बुवाग्रानो बिनि तुइदुल मुंबाई दिनै त्रिपुरा मथा पार्टी आसायमानि साल दिनै बाय बिसिकटाम थार्ड फाउंडेशन डे अ फाउंडेशन देव जों त्रिपुरा हास्ते गोनाङै कुरुं जागावो जत एलाकावनो नक थुगुई पारा ब्रुम ताई एलाका ब्रुम नो जों दिनै अ सालनो पालायो एवं दिनै आनी 7 देमसरा पजुसरा कन्स्टिट्युएन्सी नि इंगै और चिन सुरमा एसेंब्ली आन्डारो बो जों अमायनो प्रोग्राम हहम ददम फ्लाइनो खलाइलाइका दिनै साल जों और चिनि थार्ड फाउंडेशन देव चिन त्रिपुरा मथानि प्रेक्टिस आवै जों चिनि वारियर्स गोबांमा चिनि जों जे समयो नखरफोरगो जबा नखरफोरगो चिनि सा गारिनाय लांमा हारिनाय दं जों बरनो मयद खलाइका जों बरबागबो सरिका बन फला खाकसमा मानथों एवं दिनै साल अबनो जत त्रिपुरा सारकनो कबगनानि मुसुङो दिनै चिन त्रिपुरा मथा आसायमानि एबा फाउंडेशन थार्ड फाउंडेशन देव गोबांमा जगह हास्ते गोनाङै नुगो अनेक बरक बिब्रान्त नाङै दङ त्रिपुरा मथा तामुंनाय बिनि स्ट्रेटेजी तामो एवं बसकाङो चिन त्रिपुरा सान थिनां तामो एवं अनेक बरक गोबांमा ससियेल मिडिया रगो नुगो जे मासा मांनै गुबुन पार्टी रगो थाङो फायो अमति रखनाव किन्तु अमसेकक बरन थानि कसाना मुसुङो पार्टी नं जे कुनो पार्टी खलाइदि तबे चिनि थिनांनि बागै नंवान सुखदि ताबो सपोज चिनि कक बरक रोमान्सक्रिप बाय मासुया हैने जे डिक्लार रिजाक मानि आबनो तेबो जों मावान सुखताय एवं किसा दिन सिगां जों नुकाचिनि बरम गोनां प्रसन कान्ति त्रिपुरा एसडीपीओ बिनि बोसारक दिनै कगिया लामिया हदि बर बुजाखा आरो तो कोनो पलिटिकल तुइबुमानि याबो एवं नुखा जे पानिशमेन्ट हिसाबै बनो आमतली सब डिविजन नि नरै 13 बेटालियन नि टीएसआर असिस्टेंट कमांडेंट खलाइ रहरका आरो न चुंवान सुखताय दरकार दङ चिनि त्रिपुरा सारंगै आरो बिनि गुस्टिओबो केवबा सीपीएम कांग्रेस बीजेपी मथा जेकुनो पार्टीनि मेम्बर सुख दंखना किन्तु मावान सुखताय खलायो बनो जे दिनै पानिशमेन्ट रिमानि रिजन तमो आबनो जों मावान सुखताय एवं चिनि भविष्यनो रक्षा खालायनायनि बागै चिनि नेक्स्ट जेनेरेशन रक्षा खालायनायनि बागै काइसानो लामा चिनि त्रिपुरा मथा एवं चिनि मसाल हाइंगे चिनि थाने बासाजाक बसकाङो चिनि बुबाग्रा जों बरनो खालगै हामालगै जों नाइसिं तंलायनाय एवं चिनि भविष्यनो जों बानकनाय ते जों स्नामै नारकनाय ना जतन कौया फरा के सात तक सके सस्पेंड केव बा आइते सराय दङ आइते ते हाइके त्रिपुरा मथा खमाय थानाय सराय दङ आबो बुसु जति नन आबो बरा हाइके खमाय थानाय ना आईपीएफ टिनि आइडियोलॉजी त्रिपुरा मथानि आइडियोलॉजी टोटली जुदा आरो मावान सुखताय खलायो त्रिपुरा मथानि आइडियोलॉजी इंखाबले त्रिपुरा मथा गवर्नमेंट पावर तंथं कुरिथुं चिनि फार्स्ट जे चिनि नाहार मुं खाबले चुं किचिं चुं निजेनो साक्तुइ निजेन साकनो हामजाक्तुइ निजेनि पारा प्रतिबेसि निजेनि ताकुक बुकुक निजेन जातिनो निजेन समाजनो हामजाक्तानि एवं पावर तंथं कुरिथुं चुं चुबालायनो थांनाय चिनि बुवाग्रा चुंबाय तंसाक एवं बकुरिनि जरावबो जों बिनि अतमुंनो बिनि आइडियोलॉजीनो नाहारे जों तंलायनो अबनो गेसार तेथाजाको के जोंचिनि बुकु बरम गना पाताल कुना जों सामानि त्रिपुरा मथारो जे संसामानि माहाय 2021 नि हाय 5 तारिख सालन संसाव ओ संसामानि के अब खाली एमडीसी एमएलए उना बाबा सिमिसि पब्लिक नो थुकाय जानानै बाबा सिमिसि त्रिपुरा मथा संसा जागो ने साव अबन तुय नुक्ताम कक साना अच्छा बेले सुं गाहाम हायफाना आं बिनि तुय आं कोनो रिएक्शन रेना मुसिया बा बहाय बरकनि तुय आं कोनो समाल खायना मुसिया तो हायफान नरक सुंकाबो मासाव ब जदिबो त्रिपुरा मथा खाली एमडीसी एमएलए ईएम मंत्री मिनिस्टर साना बागै सिमी पावरनि बागै सिमी खबर हिनखाय बजे एत दिन ताम हिनाय बांलादेशी गोबेक चीन हा चीन शासन स्लोगान तो काहाम त्रिपुरा सारक जे बिनि ऊपर विश्वास खलायै निजे सायावै नुंयावै अकनि माय सिक्लाय पर्यन्त बनो कालेक्शन खलायै तिनि हिमदि थ नंखरथ लिडार उंदि हिनाय याफारमानि जरा याफारका सागनो आयरन लेडि हिनाय दाबि खलायका किन्तु जे बरनो थु हिने खक्ति मुसुमानि सेई बरनि याकला पर्यन्त तिनि सुरबै कुसुबै तोफाना तिनि जिति मानलियाबले माने मानखाबो ब थांनायो इलेक्शनाव बातायै बहुत बुसु मानखाबो आबो योग्य माने बबो खरचा बुरि बरक चिनि बसंनि ना हायबाना आबन बागा आं बनो आसुनि किस्टिक्लाय सानामु जोंया किन्तु आवबे सारपाया साक सांनो साधारण टीआरपीसी नि चेयरमैन उंमाबाय इक्विवेलेंट मिनिस्टर ने पना नोटपैड यूज खाइबले
bobin sakno wan suma pore buino satong ang obose bono koyo ambai